माने एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानिया जोबजोबनांगौ जुदि जोबाब्ला बे जथुम्मानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादाव मैखोम माबा मोनसे थांखि जोङो लाथारनांगोन। सोलोंथाइनि मावथांखि आरो बड'फा गोजौ सोलायनायनि मावथांखि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जिखिनि खामानि बे खामानिखौ जों जिहेतु दिनै खामानि मावबाय थादों जोङो दिनै खावलायगोन जे 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जे जोंनि जथुम्मा जानो थांगासिनो दङ आरो बेनि सिगाङावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मायथाइ जोबनायनि सिगांनो जे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेशन बेयो जाजोबनांगौ जोङो खावलायगोन दिनैबो नैबे आरसि कमिटि दानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा 52थि जथुम्मा खुंनो थांगासिनो दङ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव आरो जोङो मोनसे माने खावलायनानै दोनदों जे 2024नि गेजेराव जे जोंनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानिया जोबजोबनांगौ जुदि जोबाब्ला बे जथुम्मानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम माबा मोनसे थांखि जोङो लाथारनांगोन बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै जोङो सानदों दा बेखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनै जायफोर बिथांमोना जोंनि आरसि कमिटिनि बिबान लाबाय बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननियाव जोंहा मोनसे बिसास दङ मानो होनबा बिथांमोना एक्सपिरियेन्स बिथांमोना बड'फानि समनि आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाबोनाय बिथांमोना आन्दलनाव मैखोमै बाहागो लाबोनाय दैदेनबोनाय आरो बिथांमोना बायदि आफादनि माने बिबान लानानै खामानि मावनाय एक्सपिरियेन्स माने दैदेनगिरि बिथांमोनखौनो लानानै जोङो दिनै बे बानजाय आफादखौ बा गुबुन गुबुन साब कमिटिखौ जोङो दानानै लानो हादों बेखायनो बिथांमोननि राफोद खामानि मावनाय आरो रायजो राजानि मोनसे अनसायनाय बे अनसायनायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंसिन महर लानायनि गेजेरजों हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय साबसिन खामानि मावलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। गोजोन्थों।